खुलुमबाय आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हाग्रामारि आरो बालिसिता गामिनि गेजेराव थानाय नैबे पिडब्लिउडि लामायाव बे लामाजोंनो अम्बागावनिफ्राय उदालगुरि जानानै अम्बागाव जानानै गुवाहाटीसिम थांनो हायो बे लामाया साहानिफ्राय अम्बागावनिफ्राय बानायबोनाय जाबाय आरो खोलाहानिफ्रायबो बानायबोनाय जाबाय नाथाय नैबे हाग्रामारि आरो बालिसिता गामिनि गेजेरावहाय आधा किल'मिटार गोलाव बे लामाखौ बानायनाय जायाखैसै जायनि थाखाय दिनै बे लामाया थांलाय फैलायनि थाखाय जोबोद उसुबिदा जानानै दङ जों जायखौ जों दिनै नुनो मोनदों दायो आङो जोबोद बायनानै दङ बेयाव उसुबिदा जाया नामा बिराद उसुबिदा मोनो नै जा टाइमबो जा बहुत लेट जायो ओमफ्राय गारिफोराबो दुखु मोनो बहुत खस्थ' मोनो सरकारखौ मा बुंगोन दायो सरकारखौथ' जों खावलायो बे थुख्रासे लामाखौ मानो बनायनो हाया बानायनांगौ आधा किल'मिटारसो लामाखौ बानायबाय साहानिफ्राय बानायबाय ओमफ्राय खिन्थु बे ससेखौ मानो बानायाखै जोंबो हमनो हायाखै जानांगौ बे इन्जिनियारफोरनि अफिसारफोरनि बिसोरनि गाफिलथि जानो हागौ सरकारखौ मा होनना खावलायगोन जोंबो सरकारखौ बेखौनो खावलायदों बिटिसि गभर्नमेन्टआनो जा बा स्टेट गभर्नमेन्टआनो जा अननानै जाहाथे बे लामाखौ जाहाथे बानायनानै होयो साबायखर थेंक इउ नुनो मोनबाय बे लामाथिंहाय गोबां बास ट्राक बायदिनो थांलाय फैलाय खालामो लोगोसेनो बे लामाजोंनो उदालगुरिसिम थाङो बिनि अनगायैबो उदालगुरिनिफ्राय हरसिंगा थाङो बिदिनो आमजुलि थाङो बिदिनो गोबां जायगायाव थाङो बे लामाजोंनो उदालगुरिनिफ्राय गुवाहाटीसिमहाय गोबां दावबायारिफ्रा बासजों थांनो गोनां जायो मानो होनोब्ला बे लामाजों थांनानै गुवाहाटीयावहाय मोनहैयो नोंथांमोना नुनो मोन्दों बे समावहाय गुवाहाटीनिफ्राय गंसे बासआ उदालगुरिसिम थांगासिनो दङ बे फैनानै बे लामा गाज्रिनि थाखाय बे ससेयावहाय गोबां थाब फैनो गोनां जायो बे लामाया गाज्रि जानायनि थाखायनो गोबां जाब्रबथाय जायो होननानै जोङो मोनथिनो हादों मानो होनना बुङोब्ला फुङावहाय जाय समाव फरायसालियाव थाङो गोबाङानो साइकेल एबा स्कुटिजोंहाय थांनो गोनां जायो बे थांनाय समावहाय हरखाबै थांनाय समावहाय गोबाङानो मोनथिस'यैयाव गोदान लामा हान्थियारिफोरा बे लामायाव फैनानै जाब्रबथाय जाफैयो आरो लोगोसेनो बे ससे आधा किल'मिटार एबा 500 मिटारसो गोजान बे लामाखौ मानि थाखाय बानायासै बेखौ गोबां बे ओनसोलनि सुबुंफ्रा एबा बे लामा दावबायारिफोरा सन्देह खालामो गोबाङानो बुंनो नागिरो बे ससेखौ खोलाहाथिनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय फैनाय लामाखौ कालाइगावनिफ्राय जे फैनाय लामा बेखौ बानायबोनानै नैबे हाग्रामारि गामि खर'आवहाय फोजोबफैबाय लोगोसेनो बे साहाथिनिफ्राय फैनानैबो बे लामा रास्তা বেয়া হৈ আছে এইটো আপোনালোকৰ কাৰণে অসুবিধা নহয় নেকি হয় বহুত অসুবিধা হৈ আছে ৰাস্তা অঞ্চলৰ কাৰণে বাকী মানে মানুহ অহা যোৱা কৰোঁতে বহুত অসুবিধা হৈ আছে উত্তৰ ফালৰ পৰা বনোৱা হৈছে দক্ষিণ ফালৰ পৰা বনোৱা হৈছে কিন্তু মাজত এইখিনি আধা কিলোমিটাৰ ৰৈ গৈছে এইটো কাৰ ভুলৰ কাৰণে হোৱা বুলি আপুনি ক'ব বিচাৰে এইটো এতিয়া মানে গাঁৱৰ গণ্যমান্য ব্যক্তি আছে সিহঁতে অলপ চাব লাগে ইঞ্জিনিয়াৰসকলে মানে কি চোৱা নাই আৰু কিমান বাকী থাকিলে আৰু না আপুনি চৰকাৰক কি বুলি অনুৰোধ কৰিব এইখিনি কাম যাতে ভালকৈ কৰিব লাগে গুৰুত্ব দিব লাগে এইখিনিতো কম আমি চৰকাৰক আৰু কি ক'ব লাগে এইখিনি বনাই দিব লাগে আৰু না বহু বছৰ হ'ল 5 বছৰ 6 বছৰ বহু বছৰ হ'ল এইখিনি ৰাস্তাই ৰৈ আছে ধন্যবাদ नोंथांमोना नुनो मोनदों बे लामाजोंहाय गोबां होंगो दोंगो दावबायारिफ्रा थाङो मानोना बुङोब्ला बे लामाजोंनो गोबां दावबायारिफ्रा थांनो गोनां जायो बे समाव आरोबाव बे लामाजों दावबायारि दङ आं बिथांखौ सोंनो नाजागोन नोंथाङा बे गामि खाथिनिनो बे लामाया साहाथिनिफ्राय फैनानै बेसेबां आधा किल'मिटार गाज्रि खोलानिफ्राय फैयो बे आधा किल'मिटार गाज्रि बेखौ मानि थाखाय जायासै होनना सानो बेखौ थारमाने जों दायो जेबो मिथिया थारमाने सरकारासो मिथिसिगोन आरो बेखौ बेखिनि आधा किल'मिटारखौ बानायालासिनो दोनबाय आरो नैबेनि सिमाया बेनिफ्राय माबा आम्बागावहालागि गैया आरो दायो गोबां माने उसुबिदा जायो बे ससेखिनि बेखिनियाव बिराद उसुबिदा जायो गारिफोरावबो एक्सिडेन्ट आरो नैबेयाव थांनाय बोसोराव सासे मानसि बिराद हामा जखम जानाय आरो जानाय आरो बेखौ दायो सरकारखौ मा होनना खावलायगोन नोंथाङा सरकारखौथ' आरो जों माथो बुंबावगोन आरो बानायनो थाखायथ' नांगौमोन दा आरो गोदान सरकाराबो आरो खोनासंथ'वाखैना बेबायदि जादों आरो सरकारखौ गोख्रै बानायनायनि थाखाय नोंथाङा खावलायनांगोन बेबायदिनो जेनेबा गामियाव मानसि बुजिनो हानाय मानसिफोर दङथ' दा बेफोरो जेनेबा सावरायो आरो बेबायदि बेसांखिनियाव बुंनानै दिनबाय आरो साबायखर सावरायनो थाखाय थारैनो जोबोद दुखुनांथावना बाथ्रा गोबां दावबायारिफोरा बे लामा ससे गाज्रिनि थाखाय जेंनायाव गोलैनो गोनां जायो बेखायनो जों सासे खौरांगिरि जानानै बे ओनसोलनि सासे सांग्रां सुबुं जानानै
जोङो सरकारनिसिम एबा मावख'गिरि बिथांनिसिमहाय जों आसि दिन्थिनानै जों होनो नागिरो बे गेजेरावल' थानाय आधा किल'मिटार बे लामाखौ थाबैनो बानायना होयोब्ला जोबोद मोजां जागौ मानो होनना बुङोब्ला बे ससेल' 500 मिटार एबा आधा किल'मिटार लामानि थाखायनो गोबां मानसिफ्रा जाब्रबथाय जानो गोनां जायो आरो गोबां उसुबिदायाव गोलैनो गोनां जायो जों मिथिगौ BTCआ एबा आसाम सरकारा गोबां जौगाबाय गोबां मोजां मोजां लामा बानायबाय जों नुनो मोन्दों बे लामायाबो गुवाहाटीनिफ्राय फैनानै नैबे हाग्रामारि लामासिमहाय हाग्रामारि गामिसिमहाय जोबोद मोजां पाका लामा आरो साहाथिंनिफ्राय फैनानैबो जोबोद मोजां नाथाय बे गेजेर ससेयावल' बे आधा किल'मिटार गाज्रिया जोंनि थाखाय जोबोद लासिं सिंनि बाथ्रा जानानै दङ बेनिखायनो बे ओनसोलजों लोगोसे बे ओनसोलनि थागिबिजों लोगोसे एबा बे लामाजों दावबायारिजों लोगोसे जों सासे खौरांगिरि एबा सांग्रां सुबुं जानानै जों खावलायदों जाहाथे बे लामाखौ थाबैनो बानायना होनाय जायो आरो बे लामाजों दावबायारि बिथांमोनखौ दावबायनो थाखाय मदद खालामना होनाय जायो उदालगुरिनिफ्राय आं उपेन दैमारि बड' लाइभ 24